दिनैनि दिनाव स्टुडेन्टस पलिटिक्सखौ कमप्लिटलि खालामनो नाङा बै समाव मोनसे आर्लि 20s बे जाबाय वर्ल्ड वाइड मोनसे फेनोमेनन बेयो स्टुडेन्ट पलिटिक्सआ अल ओभार द वर्ल्डआव सोलिदोंमोन आरो बेनिखायनो आसामावबो आसु मुभमेन्ट बे जोंनाल' एक्सेपसन नङा आरो बेयो नङा आइसोलेटेड केस नङा आरो बेयो खिन्थु दिनैनि दिनाव नोङो काउन्सिल जाबाय नोङो आन्दलन जोब्बाय फैफिननानै रेल साइटिङाव मानो जिरायफिननांगौ नों पलिटिकेल लेभेलाव नेगोसियेट खालामबाय था नोंहा एमपि दङ सानै नोंथांमोन साफ्रोमखौबो दायो मोनसे कन्टेन्ट लाबोनो थाखाय गोसो जानाया बेनो जाहैबाय जे 2025आवहाय बिटिसि इलेक्सन जागोन नैबे बिटिसि इलेक्सनखौहाय लोब्बा लाखिनानैहाय बा टारगेट खालामनानैहाय बेबायदि बिपिएफ पार्टिया हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ पार्टि नैबे बिपिएफ पार्टिया गोबां लाइमोनफोर फरायनानै थानाय डिग्री लानानै थानाय लाइन फरायनानै थानाय बिसोरनि थाखायहाय गोबां खामानि मावलांनो थाखायहाय बेबायदि आसनि लादों बिपिएफ पार्टिया बेनिखायनो फैबाय थानाय समफ्रावहाय नोंथांमोना नैबे बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनानैहाय देरहाहोनो थाखायहाय बेबायदि पार्टिफोरनिफ्राय बा बिपिएफ बा बेबायदि माने वेलकाम खालामदों गासैखौबो फैबाय थानाय समफ्रावहाय जे लाइमोनफ्रा नुजाफैयो आरो बेबायदिनो देरहासार खालामनानैहाय उनावहाय जों माबा मोनसे रानख्रांनानैहाय थानाय जे लाइमोनफोर फरायनानैहाय थानाय साख्रि मोनाखै जब मोनाखै सार्भिस मोनाखै बिसोरनि सायावहाय मोजां आसनि लादों बेनिखायनो नैबे भिडिअखौहाय नोंथांमोना नायलांदो नोंथांमोननि बिपिएफ हान्जाया 2025 मायथाइयाव देरहासार जायोब्ला नोंथांमोननि पार्टिया एजुकेशनखौहाय बेसेबां इम्पोर्टेन्स होगोन सार किन्तु नोङो बाजेटखौ नायोबा अल इन्डिया बाजेटआ 4%आनो गाराखै आरो बेहाय नट इभेन 4% आरो बा बेसेबां सिरियास बिदिनो हमना लादो आरो ओमफ्राय दा जोङो बिटिसिआव बेसेबां गारदों बिटिआरआव आरो दा बेसेबां गारदों बेनिखायनो बुंनायजों आरो खामानिजों आलादा जायो आरो दा इडुकेसना जाहैबाय जोबोद गोनां जों इडुकेसनखौ जों इनभेस्टमेन्ट सानो आरो जुदिबा दरमाहा होनायाव रेभिनिउ एक्सपेन्डिचार किन्तु बियो लं टार्म एसेट क्रिएसन आरो बियो जोङो दंफां गायोबा नोङो 20 बोसोरनि प्लेनिं जाहैयो किन्तु मानसि बानायनाय जेरै सिकिट खालामनाय 100 इयार्सनि प्लेनिं आरो बियो बेनिखायनो बेखौ नायनानै बिटिसिआवथ' जों गभर्नमेन्ट खालामखागोन नेक्स्ट बाराव आरो बिपिएफआ दासिमबो जेनाखै आरो थांनाय बारावथ' 17 डिस्पाइट माने बिजेपिआ बिराद स्ट्रंमोन इउपिपिलाथ' जोङो बुंनो मोना आरो आं दुगा खालामनाय जायो माने तामुलपुर बा जों बिटिसिआवथ' बिजेपिखौ जेनेबा आं लाबोनाय बायदि जाहैदों आरो लाबोनाया ओरैबायदि जाहैदों बै समावहाय दानि चिफ मिनिस्टारा बुंदोंमोन जे जोङो काउन्सिलाव बिजेपिआ जोङो गोख्रोङै गेलेनाय नङा खालि अपेन सिटआवल' जों गेलेगोन बेनिखायनो नोंसोरनि मोननै पार्टि बिपिएफ एन्ड इउपिपिएलआ ज' जानानै फै गभर्नमेन्टखौ नोंसोरनो दाफै बिसोरना इन्टारेस्टेडआ अनलि स्टेट गभर्नमेन्ट जोङो जुदि बिनिफ्राय जुदि 13टा सिटखौ जुदि हरनो हायोब्ला दाथ' 15टा जाबाय बा मा लकसान बिसोरा उइदाउट सिंगल एक्सपेन्डिचार दा बुलाया सोलाया गाज्रि मोना मा जे 13टा एमएलए मोनलाङोबाथ' गभर्नमेन्ट जाहैयो बे आरो खिन्थु बे समावहाय जोंहा सार्टेन क्वार्टारनिफ्राय अपोजिसन फैनानै बेखौ खालामनो हायाखिसै खेबब्रै राउन्ड सोलायदोंमोन अलमस्ट अल एग्रिड इउपिपिएलआबो बुंदोंमोन जे गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव जोङो पार्टिखौ डिजल्भ खालामगोन होननानै आरो अन रेकर्ड आरो बेयो आं रेकर्डआ बुंनो हायो बेखौ जों हायाराव स्टार्ट खालामदोंमोन दिल्लीयाव आरो बे जाबाय आरो खेबनै बे एफर्टआ फेलार जादों आरो दा इडुकेसनाव जों गभर्नमेन्ट दागोन नेक्स्ट बाराव खिन्थु इडुकेसनखौ नोङो गोसो जानानै बिटिसि एजुकेसन पलिसि होननानै खालामनो हाया नोङो खिन्थु काउन्सिलनि दायित्वआ जाहैबाय जि पलिसिजों नोङो गासिबो सुफुंनो हायाखै बे गेपखौ नों फिलआप खालामनो हायो काउन्सिला आरो बिनि काउन्सिलनि फ्लेक्सिबिलिटिया बिनो आरो बिराद मोजां एडमिनिस्ट्रेसनमोन बै समनि बिटिसि बिटिएडिआ दानिया नङा आरो दानिया जाहैबाय मा होनो माखासे डिपार्टमेन्टनि खोथाखौनो होखायाखै बिटिआरआवहाय लेन्डनि सोमोन्दैबो जेबो बुंखायाखै लेन्डआव बुंदों आसाम गभर्नमेन्ट होननासो बुंदों नट दा बिटिसि गभर्नमेन्ट आरो दा इडुकेसनावबो फार्स्टआव इडुकेसनाव डिपार्टमेन्टआ इडुकेसननि सेलारिखौनो जों लांदोंमोन आरो सेलारिखौ जोंसो होदों नों डिपार्टमेन्ट सालायनानै जुदि सेलारि होआबा नोंनो प्रतिथ' नों गिनायबो नङा मानिनायबो नङा बेनिखायनो फार्स्टआव इडुकेसनखौनो सेलारिखौ जों लांजेनग्रोदों आरो जोंहाय अब्लासो नोंखौ मानिगोन आरो बे समाव दरमा बहननायाव नोङो सासे टिचारा 500 जों होनांगौमोन जोंनि बे नलबारिनिफ्राय सेलारि लायनांगौबा खिन्थु क'क्राझाराव सेलारि होनायनिफ्राय टटेल एक्सपेन्डिचारा सासे टिचारनाव 125 बिदिनो मावजेनदों आरो गभर्नमेन्ट क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारियावबो एपइन्टमेन्ट जों होदों फार्स्ट भेकेन्सि गोलैना थानायफोरखौ जोंनि मानसियानो मोनजोबदों दा बेनिखायनो इडुकेसनखौ जों गुरुत्त' होगोन
आरो बे एजुकेसनखौ जुदि होथारनांगौबा जोङो साइड बाय साइड नेशनेल पलिसिजोंबो जों लांफानांगोन ओमफ्राय बिनियाव जिथु गेप दङ बे गेपखौ जों काउन्सिलनि फैसाजों फिल खालामनांगोन एसे काउन्सिल हिसाबै जोंहा जोंनि जा पलिसि फर्मुलेट खालामनो हाया स्टेट गभर्नमेन्टआबो खालामा जायानाखि जिखुनु नेशनेल पलिसिखौ एन्डर्स खालामो स्टेटआवहाय एसेम्ब्लियावहाय बिल पास खालामफानानै एन्डर्समेन्ट होयो आरो ओमफ्राय बे एसे मावलांनांगौ होमबासो नोङो बै फान्डिंखौ मोनगोन आरो रेशिय'आ जाहैबाय 90-20 नों जुदि बेयाव एग्रिमेन्ट जुदि खालामाबा नोङो फान्डिं मोननाय नङा जेरै तामिलनाडुआव हराखै बे आरो खिन्थु हिसाब मथे हरनांगौ नोङो फेडारेल स्टेट आरो हरथारनांगौ आरो खिन्थु बिसोरो हरनो नागिरा आरो बेथ' पलिटिकेल माबायाव एंगेलावबो नायबाय जिनिसखौ बेनिखायनो जों काउन्सिल गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव इडुकेसनखौ बिटिसिनि इडुकेसनखौ फुरा पलिटिकेलाइज खालामनाङा आरो थिग बिदिनो दिनैनि दिनाव स्टुडेन्टस पलिटिक्सखौ कमप्लिटलि खालामनो नाङा बै समाव मोनसे आर्लि 20s बे जाबाय वर्ल्ड वाइड मोनसे फेनोमेनन बे स्टुडेन्ट पलिटिक्सआ अल अभार द वर्ल्डआव सोलिदोंमोन आरो बेनिखायनो आसामावबो आसु मुभमेन्ट बे जोंनाल' एक्सेपसन नङा आरो बेयो नङाबा आइसोलेटेड केस नङा आरो बेयो खिन्थु दिनैनि दिनाव नोङो काउन्सिल जाबाय नोङो आन्दलन जोब्बाय फैफिननानै रेल साइटिङाव मानो जिरायफिननांगौ नों पलिटिकेल लेभेलाव नेगोसियेट खालामबाय था नोंहा एमपि दङ सानै काउन्सिलाव दङ गोदोथ' जों दिल्लीसिमबो सहैयामोन खिन्थु बेखौ नेगोसियेट खालामबाय थानांगौ कन्टिनिउ खालामबाय थानांगौ बे आरो खिन्थु गथ' गथाय बे बर' मिडियाम फरायगोन 8-9 जमायै दख'ना गांनै गाहामल' थायो अबेबा गांसेया जुदि रानद'आबानो स्कुलाव थांनो हाया बिसोरखौबो सिन्था खालामनांगोन आरो फारसेथिं डिजिटेल डिभाइड दाथ' बुंदों ओरैबायदि दा मबाइल मोनसे बायनांगौ 10,000 खायफा सुइसाइड जानानै थैयो मोनैनि मबाइल मोनैनि थाखायनो बिमा बिफाफ्राबो होनोबो हाया आरो बे समा जाहैबाय बहुत क्रुसियेल हिन्जावसाफोरनि 18 years to 18 माने 14 to 18 बे जाहैबाय ग्रोथ बे हर्मन ग्रोथ जागोन बे समावहाय भायलेन्टबो जागोन राग बुसकाबो जागोन सालमान बेरफ्रबजोगोन जुदि निउट्रियेन्ट अभाब जायोबा माबा मोनसे अभाब माबा जायोबा फारसेथिं जानाया नङा आरो आं बुंनाय खोथा नङा बे स्टेटिस्टिक्सआव स्पष्ट होनदों एभ्रि 5 चिल्ड्रेननि गेजेराव स्टान्टेड ग्रोथ 7आनो बेनिखायनो डिस्पाइट अल दिस जोंनो मटिभेसन नांगौ आरो जोंहा मोनसे थांखि थानांगोन बैयाव जों सहैथारनांगोन सहैनायनि फिथाइया मोजां जानांगोन मा फिथाइ बिलाय बे साख्रि मावनानै जागोनल' नङा आरो गावनि आथिङाव गसंनानै थानाय आरो बे मटिभेसनखौ नोङो कन्टिनिउ जुदि मटिभेट जुदि जायोबा अब्ला बियो हेबिटआव फर्म जालाङो आरो हेबिटआव फर्म जाबोनाय माने नोङो लेखा फरायाबा थानो हाला नों गोरों गोसो जासिगोन बेनिखायनो एनालाइटिकेल माबाखौबो होखानांगौ आरो एनालाइटिकेल जिनिसखौबो आरो सोना होखानांगौ आरो उन्दैयावनो आं साननाय आरो बियो आं जि नुबोदों